फाइनालि दायो आङो न'निफ्राय देलायखांनानै ओंखारबाय आरोना दुगैबाय लोब्बाय ओमफ्राय दायो नै ड्रेस चेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आंनि बेसखौ लाबाय आरोना आयनाखौ ओमफ्राय आंजों लोगोआव दङ जाहैबाय नै हिर' रयेल बाइसाइकेल ओमफ्राय नै आखियाबो आंना नै हेन्देला माबायदि अबस्था नायना लादो आरोना जबाय बियो दायो जबाय ओरै फारसेनिया मोजां आरोना लोगोफोर स' दायो आं दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादों आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो जा हायो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर बैसागु बोथोरनि माने गरम बार नांदों आरोना लोगोफोर न'आव मा खामानि दामानि मावनांगौ खुनु मिथिलाया आरोना लोगोफोर एकदमबारे थांनांगौ दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर दा आं थांनो ओंखारबायानो साइकेल दङ आंजों लोगोआव रावबो गैया आं हारसिंसो दा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर थुदो नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर आं दा साइकेलखौ गानोसै आरोना स्टार्ट ओमफ्राय र' बिनि सिगां ओमफ्राय जोंनि न'निफ्राय बावखुंग्रि जे आं थांगोन जायगासिम बेसेबां किल'मिटार आं बेखौ नोंथांमोननो आङो डिसटेन्स माने मेपआव खिन्थानोसै आं दायो मेप नायनोसै मेप बेसे किल'मिटार जायो नै 34 किल'मिटार जायोनो लोगोफोरनो 34 किल'मिटार माजोंबा बाइकजोंबा नै 34 किल'मिटार जायोनो ओंखारबाय लकेसनाव जोंनि न'निफ्राय बेसेबां किल'मिटार जायो 34 किल'मिटार जायो दायो आं साइकेलजों बेसे गोबाव लागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअनि गेजेरजों हाद्रि जाहाथे मेगनाव हाबैनि आरोना प्रटेकसन दायो हमबाय आङो दा सालायबाय थानोसै आरोना लोगोफोर दायो आङो 23 मिनिटावसो माने आङो 10 किल'मिटार मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नै क'क्राझार केन्सार सेन्टार मोनफैबाय आरोना आङो बेसिम 10 किल'मिटार जायो दायो 23 मिनिट लाबाय आरोना ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै ओमफ्राय बेनो नै नायना लादो भिउसखौ आं नोंथांमोननो एसे खिन्थाबाय बेनोसै आरोना ओमफ्राय ओरैजायबो दङ नै आङो JD र'ड मोनफैबाय आरोना लोगोफोर जायखौ जोङो 31C राजा लामानिफ्राय खोला फारसे सिदा फैब्लानो क'क्राझारखौ मोनफैयो जायखौ जों कारिगाव टु क'क्राझार दा कारिगाव टु क'क्राझारखौ JD र'ड माने जोहोलाव दैमालुनि मुङै नाम दोननाय जादों आं दा बे लामाखौ मोनफैबाय आरोना लोगोफोर दायो आं थांगासिनो नायलांबाय था भिडिअखौ जायखौ जों सर्टकाटाव JD र'ड होननानै मिथिनाय जायो आरोना कारिगाव टु क'क्राझार नै अभार ब्रिज मोनफैबाय लोगोफोर अभार ब्रिज वाव अभार ब्रिज मोनफैबाय मानोखौ नांगौ जानोसै नै साइकेला हेन्देलाबो नै मोनसे जबावनायसो लांनोसै नै अभार ब्रिज रेल साइडसिम दङ नै रेल साइडसिम ओरैहाय सानजाहा आरोना ओमफ्राय ओरैजाय सोनाबहा मोनबाय लोगोफोर Continue on Bahalpur, Kokrajhar Road for 10 kilometers. मोनबाय दायो नै गेटखौ गोजोन्थों स' लोगोफोर दायो आङो RNB र'ड मोनबाय आरोना आङो दायो क'क्राझारनिफ्राय सानजा फारसे थांगासिनो बावखुंग्रि फेस्टिभेल जानाय जायगायाव दायो गेटखौ मोनबाय आरोना आङो दायो नै मेन फाइनालि गेटखौ मोनबाय आं साइकेलखौ लाखिनो दोनथ'सै र' साइकेला फ्रि गैयाना साइकेलखौ मोनबाय दोनथ'बाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नै दायो मेन गेटखौ मोनबाय नै केन्दा बावखुंग्रि फेस्टिभेल दथि बावखुंग्रि फोरबो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दिनै माने आं एडभान्स फैगोबा 13 थारिख आरो ओमफ्राय बेनिफ्राय बारा गोजान गैला आरोना लोगोफोर 8 किल'मिटारल'सै बेनिफ्राय बारा गोजान गैला आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना नै साइकेला स' दा थांनोसै आङो बिथिंजा आंथ' क'क्राझार बारबोखाबाय नालाय ओमफ्राय सरायखला दखान आरोना लोगोफोर बे सरायखला बाजारनिफ्राय खोलाहा फारसे थांब्लानो मोनहैगोन आरो लोगोफोर ओमफ्राय बारा गोजान गैला आरोना अनलि 8 किल'मिटारल'सो लोगोफोर बारा गोजान गैला मोनहैनो थांनोसै आरोना दायो आं थांबाय थानोसै बेयो जाबाय सरायखला दखान आरोना नै दायो आं खोला फारसे ओंखारलांबाय 500 meters, turn right. थांनोसै ओइ नानि बाबु नानि थांनोसै आरोना लोगोफोर हारसिंसो खिन्थु रावबो गैया ओमफ्राय 8 किल'मिटारल'सै आङो दायो लागायलांनोसै आरोना लोगोफोर
ओमफ्राय लोगोफोर नै मोनजेननायनिफ्रायनो दखान दखिन माबि नै बास स्टेन्ड थास स्टेन्ड जास्ट साइथिं सुथिं माबा मोनलाजोब्बाय आरोना बेहाय स्टेसन जालाजोबगोन आरोना गारि स्टेसन बाइक स्टेसन ओमफ्राय साइकेल स्टेसन बिदि जालाजोबगोन आरोना मोनखाबाय दानो ओमफ्राय नै दखाननि दखान माबा माबि हेन थेन साजायगासिनो दं आरोना लोगोफोर आंनि मेन जायगाखौ मोनफैबाय आरोना लोगोफोर बावखुंग्रि फेस्टिभेल जानाय लकेसनखौ नै दायो मोनबायानो नै नायदो बेहाय दथि बावखुंग्रि फोरबो 2023 आरोना दायो मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय आयना बड'आव मोनफैबाय नै साजायनायफ्रा नायदो खावब्ला सिबला आंनाथ' नै साइकेला फुरा सालायखावोसो बबेसिम सहैगोन मिथिया आरोना नै ओरैजाय मानसिफोर दङ साइकेलजों बेरायनोसै आरो कमप्लिट साल बागान आयौ सालाय खोनावसो आयदाय नै दखान दखिन माबा माबि आयौ सोरनाव हाबथ्र' सोरनाव जाथ्र'लै गासिफोर नै दखाननि दखान आयौ होंगो दोंगो लोगोफोर मा जानो गोसो जा बेदर ना बायदिसिना मोनजोबगोन आरोना साइकेलानो गोदोजोब्बाय सालायबाबो खारला नोंसोर गाखो होनदों नामा माबामोन मोनबाय आं लोगोफोर र' आं साइकेल दोनग्रोनि लामा मन्दिर दङ आरोना ओमफ्राय मन्दिर नै ओमफ्राय खुलुमग्राफ्रा खुलुमबाय नै मन्दिर दङ आरोना नै लोगोफोर बेहाय गासिबो थानसालि दंलाजोबो मोजाङै बोरफोरखौ बिना लाबानो जाबाय आरोना गोदान बोसोरनि मुङाव गोदान मिजिं लानानै गोदान थांखि लानानै गोसो होनानै गोसो गोथारै गाखोब्लानो जाबाय आरोना गावबा गावनि मिजिं थांखिफोरखौ जाहाथे इयुनाव मोनफुंथोंनि होननानै नै मादैमोना गाखोगोन दिनै गाखोखानोसै ए गाबोन फैला दे ओमफ्राय जायगा मोनफैनायनि थाखाय आं खनसे स्राय आयना नायना लानोसै आरोना लोगोफोर माबायदि दं अबस्थाया गाज्रि नङा लोगोफोर एसेल' गोलोमदों आरोना गोलोमनांगौसो ओमफ्राय गाखोबाय ए नोंसोर गाखोआसै ए मानो गाखोआसै गाखोनो हायासै थुदो गाखोसै आंजों ए हानाय नंलाना आंथ' हारसिंसो लोगोआनो गैया ओमफ्राय आयना नाय नामा दे आयना नायना आयना ए सिखा नंला ए साइनबोर्ड गोनांसो जास्ट ओरैनोसो मादै औ दे होमबा औ ओमफ्राय मन्दिरफोर दङ औ गाबोन लाबोफाला बे बाबुमोनखौ औ बिहिरथ' जागोन औ सौद्रावलि जायो ओरैनो नारलाय नुरलाय औ बेखायनो जोंनि न'निफ्राय बिसिम हाजो जायगासिम मोनफैनो थाखाय आङो 1:22 मिनिट लानाय जाबाय आरोना आङो 1 घन्टा 22 मिनिट लानाय जाबाय अह माथो एसे गाखोनायाव मेंबायसो मोनदों रायलायनाय होनलायनायजोंनो हेल' भैया हेल' अच्छा है ना एकदम मस्त हाँ थैंक यू ओंखारखांबाय ना गाखोदों अ दे लासैनो गाखो हेल' दाउन गाखोबाय ए दे मोजां ना बियो बे जाबाय आयना माने आंनि चेनेल नामा आयना बड' बे खारनैनो सिख्लाफ्रा माने बेखौ नुबा माने नायना लादो एसे साफा नुयो ना मायो मोजां ना नोंथांमोनाबो लागायना हो आरो आंना खाखरमारि सिनायना सिनायखायो दे भाई दे लागायना हो खुनु गोनां गैया सेंग्राफोर सिख्लाफोरखौबाबो लागायनो थिन खुनु खोथा गैया माने लागायनाया गाज्रि नङा दे लोगोफोर साबसक्राइबखौसो लागायनो थिनदों लागायना होनांगौ आरो ना दा थेंक इउ आदामोननिफ्राय गोजोननाय थाबाय स' आंबो एसे ससे गाखोलांसै दायो आं आदामोनजों एसे रायज्लायबाय आरो ना हनै आदामोनहा लोगोफोर ए सेमोननि बायदि बावखुंग्रि हाजोआव देग्लायबो गाखोहैलालाय नामा आदामोनहा गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनि लोगोफोर ज'नो
ना हालामखौ मिथिखायोना दायो दिनै मानसि लांदांआवनो खम मोनो माने गाखोबाय थाबाय नङा होमबा जोङो गाबोनबो थेवबो मानसि गिदिरखौ नायनो एसे इन्जय खालामनो फैबावनोसै आरो नङा होमबा माने एसे गाखोदों ना ओंखारबाय गाखोदों ना मोजां ना औ दे लासै फैदो औ दे मन्दिर दङ ओमफ्राय दायो नै फोसाबगासिनो दङ नै मन्दिर बेयो जाहैबाय इजि स्टेप आरो ना माने प्लेन जायगा बियो ओमफ्राय बेनिफ्राय ओरै फैबाय ओमफ्राय ओरै थांगोन ओमफ्राय नै बेहाय एसे ओंखारख्लायनाय दङ आरो ना नै लोगोफोर ओंखारख्लायनाय बे ओंखारख्लायदोलाय एसे ओमफ्राय बेनि उनाव थिया जालायबाय आरो ना लोगोफोर वाव बाबारे नै अन्थाइ गिदिर गिदिर दंथारो हाजो एकदमबारे नै औवा बायदिसिना दंफां दंलाजोबो आरो ना गेसफोर दाम नागेसफोर दाम ओमफ्राय लामाया ओरै जायो आरो ना बे फाख्रि बिफां दङ हनै फाख्रि बिफां दङ बेहाय नै मन्दिर दं बेहायबो हनै बेथ' जायगायाथ' प्लेन जायगा बेयो दायो थिया मोनथ'वाखै आनिमोन गाखोबाय ए मोजां ना दा लोंजायो स्राय स्राय बोहैनाय दं आरो ना नै दै ओमफ्राय दालाङा नै बे दैखौ बारनो थाखाय दालां मोननो बानायदों थांनायनि मोनसे फैनायनि मोनसे आरो ना दालां मोनबाय नै गेजेर नांनोसै बे दालां मोननानै एसे थांबावबासो गेजेर नाङो आरो ना खेराइ दं खेराइगोन दा मोनायाव ना खेराइ दं हादाबाव ए बैया गाहायाव ओमफ्राय गाखोदों नै नै बेहाय मा जादों बावना राजानि दुखिरि ना मा होनो फुजा होदों ना मा सम बिलाय उदालसोआव ना उदालसोआव नै फुजा होदों आरो ना सुंदि नङा गोजौनिफ्राय लकेसनखौ माबायदि नुहुरो नायदो आरो ना फेस्टिभेल जानाय जायगाखौ नै रोमै रोमै नै बिलाय रोमै आं दायो नै गाखोखांग्राफ्रा ओंखारबाय गाखोबाय ना नानि मोनाबो गाखोबाय ना दे मोजां ना गाखोनो सिंसो बोरो लोगोआ बोरो गैया हाजो गेजेर नांनानै एसे बारबाय आरो ना लोगोफोर गाखोआखै ओमफ्राय गाखोनानै मेंब्लाबो जेबो सिन्था गैया नै मा जानो गोसो नङा होमबा गोसोबायदि जानो हागोन दै लोंनोसै आं दायो खेवनाय 30 थाखा दै बथलनि दामा बारा नङा आरो लोगोफोर गोजौआव खस्थ' खालामना लाबोनायनि खोथा ना ओंखायनो 30 थाखा ना ओमफ्राय नोंसोरलाय मा दाम बिसोरो बिदिया 40 थाखानो ओमफ्राय नैबिदियालाय 20 थाखा फिस दावदै रुनाया 20 थाखा ओमफ्राय थाइबेंआलाय थाइबेंआ 20 थाखा दाल दं 30 थाखा दाल दं थाइबेंआ 20 थाखा दाल 30 थाखा दाल नोंथांमोनाथ' खोनाखाबाय गोजौ खस्थ' लाबोनायनि बेसेना बेसेबां जायो दायो नैबे हाफ लिटारा जाहैबाय 10 थाखानि मोननाय जायगाया 30 थाखा आरोना खस्थ' खालामना होफैनायनि जायगायाव जाबाय ना जाबाय ओमफ्राय दैयानो एसे गोजो जाग्लायदों दा गोजौआव लोंहैनोसै आङो नै लोगोफोर हाजो गोजौआवबो मन्दिर मोनलायबाय आरोना मन्दिरजों मन्दिर गाखोबाय ना नोंथांथ' मोजां ना मोजां दे आंहाबो नै सफैबाय आरोना मन्दिर मोनबाय नै मन्दिर मोनबाय हाजो थिखिनियाबो नै अन्थाइ बल्दार गोजौआनो बावखुंग्रि शिबा मन्दिर आरोना बियो नै फाइनालि लोगोफोर माने रावबो लोगोफोर गैया आंजों हारसिंसो ओमफ्राय नै फैनानै
हाजो थिखिनिखौ मोनफैबाय आरोना मन्दिर मोनफैबाय आङो बाथौ मन्दिर दं हाजो थिखिनियाव नै बेहाय नानि मोनहाबो गाखोबाय आरोना मोजां ना ओमफ्राय नै बेहाय गाबोन माने दा मोनाफ्राव खेरायगोन नामाथाय नै दायो बेहाय जेबो साजायथ'वाखै बे बाथौ मन्दिर दङ ओमफ्राय नै बेहायबो नै लोक्षि मन्दिर दङ ओरैथिंजाय लोक्षि ओमफ्राय बैयाव बिमा बिश्वहरि दङ आरोना नै बैथिंयाव गाखोनो फै ओमफ्राय नै बिराद मोजां नुयो भिउसा नै हाजो थिखिनिनिफ्राय मबाइलाथ' नाङा दाम खमनि नालाय कुवालिटिया बारा मोजां नङा गाखोना नायबावनोसै नै फाइनालि हाजो थिखिनिनिफ्राय माबायदि नुखो नै बिराद मोजां बार खोलो खोलो नाङो आरोना हाजो थिखिनियाव नै बयबो आराम जिरायबाय आरोना ओमफ्राय आंबो दसे जिरायबाय बार जाबाय थान्दा मोनखाबाय आरोना खिन्थु नै गोग्लैबाथाय खिन्थु हारा बेगिं फिसाबो मोननाय नङा दै लोगोफोर साबधान दे फाल्थु फुल्थु खारला खुरला जानो नाङा आरोना ओइ गोग्लैबाथाय नै थिया एकदम हलायबाय बेगिं फिसाबो मोननाय नङा खिन्थु मानसिबो मोननाय नङा ओमफ्राय बबेनि होन्दोंमोन दायो आंखौ सिनायनाय सासे लोगो मोनदों आरोना बिजनिनि होन्दों नामा ना आंखौ सिनायनाय लोगो मोनदों आंथ' मिथियामोन आरोना गावसोर दा खिन्थाना लाबाय आंखौ सिनायदों आंखौ भिडिअ नुदों 20 थाखा लादों आरोना औ माने ओरैनो हरथायनाय नङा आरोना माने अनलाइनजोंसो पेमेन्ट खालामनाय माने बिसोरो आखाइयाव फैसा लाबाय दायो आंनाव माने फैसा माने अनलाइनजों फैसा ट्रेन्सफार खालामबाय आरोना गुगोल पे दायो मा जानो होनामोन औ थाइबें जानो दै लोंनो माने औ दैखौ मोनलाखैमोन ना दामाने अनलाइनजों पेमेन्ट लालायदों आरोना ओमफ्राय आंनि फैसाखौ हरबाय बिसोरो ओमफ्राय बिसोरो आंनाव माने ट्रेन्सफार खालामबाय आरोना फैसा बारा बुरजा नङा अनलि 200 नङा होमबा औ दायो बार नांनानै माबायदि मोनदों मोजां ना ओमफ्राय नै दाथ' बारा साजायनाय जायाखै गाबोनसो साजायगोन ना नैबे जाहैबाय बिमा लोक्षिस्रिनि थान ओमफ्राय नैबे बाथौ थानसालि आरोना बोरो नोंसिना मेथाइया मानो जाजोबखो आयो थैदेरलाय ओमफ्राय हरजाय मानसिफोर गैला सिङाव दंहैयो ओरैजाय आइदै आंना आइना बड' बावखुंग्रि हाजो थिखिनिया बेनो आरोना नै लोगोफोर जों दा नै गाखोखांबाय ओमफ्राय दिनै बारा मानसि नङा आरोना गाबोनसो हेपि संक्रान्तियावसो जागोन मानसिया एकदम बारे नै हाजोनि हाजो जेरैथिंबो हाजो सोरगिदिं हाजो आरोना ओमफ्राय लेथ्रा लेथ्रि गारनो बथल प्लास्टिक गारनो थाखाय नै डास्टबिन बानायनानै दोननाय जादों मुसारिनि बाहाय गारब्लानो जाबाय आरोना लोगोफोर जाहाथे हाजोआ लेथ्रा जाया बावखुंग्रि हाजो थिखिनियाव नै मा लिरनाय दङ नायदो नै श्री श्री बाथौ बोराइ थानसालि ओरैजाय हाजो गाखोग्राफोर नानिमोनखौ एसे नायदो नै बेसेबां मानसि जाखो नाय दायो
दा आं लोगोफोर हाजो थिखिनिफ्राय ओंखारलांफिनसै आरोना आङो गाहायाव ओंखारलांनोसै मबाइल भिडिअ खेबबाय बायनानैनो माला माला गाखांदों माला माला मादों मेंदों ना मादों खुनु फात्ता मोनासै आरोना सोरबा खुलुमदों आंहाथ' खुलुमासै एकदम हाबायना नै दायो सोर खुलुमदों आरोना इसोरखौ खुलुमदों बोर बिना लादों गावबा गावनि सिमां आरो मिजिं थांखिफोरखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय बोरफोरखौ बिदों गोदान बोसोरनि मुङाव बयबो देग्लायनि बोसोराव साननाय हनाय मिजिंफोरा जाफुंथों आरोना जाफुंथों ना आंनिबा नानि मोना मेङाखै ना मेंजोब्बाय मेंबायसो आं मेङाखैसो नंदों आंलाय बेखौनो मेङाखैसो नंदों बेखौ मिनिखो नानि आयो मानो मिनिखो मिनिदलाबायो आं लाजिनो ओंखारखायो नायलाय गावस्रा मिनियो आयु गैलालै मिनिसो माबा माखौ मिनियोथाय सिख्लाफ्रा नानि मोनहा बाखायसो आङो लासै लासै गाखोदो आरोना बारा गोजान गैला एसेल'सै नानि मोन मा जादों मेथाइ जादोंना गाव सल' जायो बोरो आंनोलाय आयो मा जादोंमोन बैग्रि आसार अबेनिफ्राय फैदों क'क्राझारनिखा लकेलखासो ना आङो गोजाननिखौसो नायनो लुबैदोंमोन आङो औ दे थादो होमबा दे गाबोन फैफिननोसै आरोना र' खालि नै जोंना जारुमोनहा फट' शुट लादों मोजां ना मोजांनो ओइ के আছে आयु साला बादा ना ब्र কি আছে তো आं दा थांनोसै ज' नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आं दा ओंखारलांगासिनो नै बिथांमोना दखान होनो थाखाय थफ्ला लाबोदों दखाननि ना दखाननि बिराद खस्थ' खालामनानै लाबोदों बिथांमोना हाजो गेजेर गोजौआव हैगोन ओमफ्राय खस्थ' खालामनायनि थाखाय गोजौआव दामफ्रा एसे बांसिन जागोन आरो नानि फोरोंना लोगोआ ए बिसोर नों साथाम ए बोराय गैया गोसथोनाय गैया गोसथोनायखौ सोंबा नानि नालाय नोंना लोगोआ बोरो हा गोसथोनाया नानि हा गोसथोनाया आखाइ हमलायना गाखोनांगौथ' बिदि जायो सोरबा नानियाबो गाखोदोंना लासैनो गाखो दे मेङो दसे जिरायना गाखो थफ्ला जाग्रा लोंग्रा दं नामा मन्दिराव लांबाय ना फाननायनिसो ना दे चेनेल दं नामा चेनेल दं आयना बड' हाजो गाखोनानै ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै गाहायाव आं नैबे बाथौ मन्दिरखौ खिथानो नागिरदों दा मोनायाव खेरायगोन ना खेरायनाया बहाथो आर'जल' लागोन ना खेरायनायाव बहाथो खेरायगोन बाय ना बैयाव खेरायगोन ओमफ्राय नैबे आर'जल' ना बाथौ आर'ज ना बे बाथौ आर'जनि नै ओमफ्राय बैयाव खेरायगोन आरोना आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो थांनोसै बैथिंजाय खेरायगोन गाखोनायाथ' गाखोखांबाय आङो हाजोखौ ओमफ्राय दायो आङो बेखौ एसे खिन्थानो नाजानोसै आरो बेहायनो मा होनदों फै बयबो फै बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनो दा मोनायाव खेरायगोननो नै दायो मा खालामनो नै फिरफिला बिरहोदों नै दायो मा खालामनो बेहाय बिमा उदांस्रिनि नामाव ना हारिनि थाखाय ना गासिबो बर' जाथिनि थाखाय ना जोंनि थाखायल' नङा बे धोरोमा सारा प्रिथिबियाव बेसेबां बर'फोर दं जाहाथे खौसे जायो बे खौसेथिखौ दिनै बेवहाय लानानै जाबाय ओमफ्राय खेरायबावगोन नामा दा मोनायाव खेराइ दं खेरायगोन ना लाहार फाहार जागासिनो लाहार फाहार खालामबाय ना नैबे जाहैबाय बाथौ थानसालि आरोना बाथौ बियो दा मोनायाव खेरायगोन जाहैबाय गाबोनथ' हेपि संक्रान्ति
एक ग्लास नै दायो नै आं गुगन बिदै लोंनो नागिरदों खुसेर बिदै या खारखोब्रा ब्रेक गैयालै थैदोलै ब्रेक गैया थैदो नै आथिं गाफुला जोबनांबाय नै फाग्लासिखौ अबस्थायानो गैया ब्रेक गैया दै दानजाबा आं दै गैया दे नानिमोन लागाय ब्रेक गैया दा प्रग्राम सोलिगासिनो दङ नै लोगोफोर दायो मोसानाय दामनाय देनाय मुसुरनाय सोलिगासिनो दङ आरोना vlogआ सफैनाय दंफैयो लागाय आइना नोंथांना मामोनलाय फंबाय आंनिया रिंसार आरबिबिटिमोन रिंसार बिउटि आरबिबिटिवाइ आइनानो नायदोलाय फंबाय एसे फुना नायदो आइना मामोनलाय सिनिल नामा आइना बड' लागायना हो आरोना हाजोखौ नायनो लाना फैदों सिख्लाखौ नायनो हागोन आरोना औ सिख्लाफोरखौ लागायनो थिन दे एसे साबस्क्राइब खालामना होदो नै आइना बड' ब्लगनिखौ गाबोन नायनो हागोन नोंथांमोना मोखाङा एसे हाद्रि नांबा बेजों नायनो हागोन आरोना दाबो आंबो एसे नायसै माबायदि नुदों आंनिखौ हिनसामैनो दं नङा होमबा हिनसाम नुयोना आइनाया एसे गावस्लाजोबनो हर ओमफ्राय नै आइनाया गाबोन नायनो हागोन आइना लाना फैना नोंसोर गाबोन मबाइलाव नायनाङा बेयावनो दंखाजोबो लिपस्टिकल' लाना फै बेसे गोबावसै ओमफ्राय फंबाया जों एसे गोबाव जाबाय बा बारै हाजोआव गाखोयासै गाबोनसो गाबोनसो लागायहैसैबा हारसिंनो लागायबाय आरोना